मोजां मोननाया सैथोमोनब्लाबो नंखाय महर मोननायनि ओंथि। औ नंगौ, आंदि नोंखौ हास्थायनाया सैथोब्लाबो नंखाय मोजां मोननाय महरावसो नुजाबाय। औ नंगौ, आंदि नोंखौ गावनि आंगो खालामना लानो नागिरनाय सिमाङा दिनै नंखाय महरावसो नुजाबाय। नाथाय आं नोंजों बारहोबोनाय सम नंखाय नङामोन रजे। फैयै फैयै दिनै बेसेबांबा बोसोर बारबोबाय। औ रजे, दिनैसो बुजिना मोनबाय आं, दिनैसो मोनथिना मोनबाय आंदि सेलफिश गोसोखौ लानानैसो नोंखौ मोजां मोनबोदोंमोन। नाथाय नंखाय नङामोन रजे, खालि आं सानोमोन गावनिखौल'। औ रजे, बे गोसोआनो आंखौ दिनै थेर बेथेर खालामबायमोन। सानस'नो हायै खर' आंनि, बुजिस'नो हायै गोसो आंनि बावनानै दंमोन। औ रजे, बावहाबथारनानै दंमोन आं हारलायैनो नोंनि साननाय, नोंनि लुबैनाय। नाथाय सानैजों हां मोनसे जानो नागिरनाय नंखाय नङामोन रजे। औ नंगौ, नों रजेयानो आंखौ दिनै सौदाव होबाय, आंखौनो आंजों। आरो बे सौदावनानै गाराय जानानै थानाय गाराय दाखोनखौ माबोरै फाहामनांगौ बेखौबो आं रोंबाय। नाथाय सानैजों दैसा सेराव जिरायना रायज्लायनाय बाथ्राया नंखाय नङामोन रजे। आरोबाव आं मोनथिना मोनबावबाय आंदि नोंखौ मोननो थाखाय लामा हान्थिनायादि मासे बिस गोनां जिबौ बादि। औ नंगौ, बे बिस गोनां जिबौखौ नों रजेयानो फोजाखांबाय। आरोबाव आंनो इसारा होबाय मासे बिस गोनां जिबौखौ माबोरै होखारनांगौ। नाथाय आंनि मोजां मोननाया बिस गोनां जिबौजों रुजायोब्लाबो नंखाय नङामोन रजे। जेरै शाहजाहाना गावनि मोजां मोननाय बिसि मुमताजनि थाखाय ताजमहल बानायहोदोंमोन, थिग बिब्दिनो आंबो जों सानैनि मोनसे नेरसोन गालांनो नागिरनाय सिमाङा नंखाय नङामोन रजे। आंनि सेलफिश गोसोखौ लानानै नोंखौ मोजां मोननायानो दिनै नोंखौ गोजान खालामना लानायसैमोन आं रजे। औ रजे, गोसोआव गिखांनाय फैयो जालांनाय जाथायफोरखौ सानोब्ला। औ, आं दिनै मोनथिदों नों आंखौ रागा जोंदों जालांनाय जाथायखौ लानानै। नाथाय जालांनाय जाथायादि दिनै बिब्दि थासारि नुजागोन आं सानाखैमोन रजे। नाथाय नोंनि रागाखौ सुग्लायहोनो नों जिरायनाय दंफां दालाइनि बिलाइखौ सोमावनानै गुसु बार बारनानै नोंनि रागाखौ सुग्लायहोगोन आं रजे। गोसोखांबोला नायो आं जों सानैजों ज' लाबोनाय सावगारि। गोसोखांबोला नायो आं जों सानैजों ज' लाबोनाय सावगारि। आरो मेगन थाइनैयाव मा समाव बेसेन गैयै मोदैया बोहैबोयो मोनथिस्लाबा आं। थारैनो रजे, नोंनि फंसे रावानो दिनै आंखौ सोरां लामाखौ दिन्थिबाय। थै रोदा रोदा हाबदों रजे नोंनि बुंनाय रावनि सानस्रि। आरो आंखौ दिनै खन्थाइबो आवरायहोबाय। बायफ्लेनाय गोसोआ दिनै फिननायखौ नागिरना मोनबाय, सेलफिशनि ओंथि बुजिना मोनबाय। नेनानै दङ नों फैनाय लामाजों, दिनै फैगोन गाबोन फैगोन सानखोमा लायो बोरदावलि गोसो आंनि। औ रजे, आरो सानखोमायो आं सानैजों दंफां साहायाव जिरायना रायज्लायनाय बाथ्रा। फाग्लिसो आंबो। औ रजे, नाथाय आंनि गोसोआव फोथायनाय दङ फैगोन नों रजेया फैथारगोन। आरो आंनि थरथिंनाय मोदैखौ हुगारफैगोन। थरथिंनाय मोदै आंनि नेनानै दङ नों रजेखौ। आरोबाव बुंनांगौ दङ माखासे गोसोनि बाथ्रा।